गुबुनजों दाजाथों आंनि मोजां मोननाया रावनोबो दाहरथों आंनि अनजालिखौ आं पागला जागोन आं जावलिया बोरगोन गुबुनजों दाजाथों आंनि मोजां मोननाया रावखौबो दालाथों आंनि अनजालुआ थेवबो नों आंनि जाथारथों बुहुमा बेलथायलांथों आंनिनो जाथारगोन नों अनखावरि नों अनखौ नों होदावरि नों एमब्रा उपेले उपेले गाबबाय थागोन खुलुमै खुलुमै बिबाय थागोन खुद्रि खुद्रिनानै मन्दिर मस्जिद गिर्जायाव नोंखौल' मोनथारथों गुबुनजों दाजाथों आंनि मोजां मोननाया रावखौबो दालाथों आंनि अनजालुआ आंसो सहायनांगोन बुलुं बुथुरनि दै गुथोन आंनि गोसोखौ माजों हमथानो सोरजिगिरिनाव आं आरज गाबो नोंखौ सानै सानै आं अनखांबाय थायो साननायनि मिजिंआ जाफुंथारथों जाफुङाब्ला आवा फावा आं जानानै थानांगोन खुद्रि खुद्रिनानै गावखौनो आं हारसिङै फैमा